दिनैबो गैयालाय होनदां हिर'आ? गैया बांसिनानो हर थौब्लासो सफैयो एखमब्लाथ' हराव मुगाफा मोनलायबासो सफैयो हारसिङै बर मोना? मोनमालाय माथो खालामबावनो र' बिब्दिब्ला आं साहा फुदुंहैनि साहाखौ आं गोदोनिफ्रायनो लोंखाया दैखौबानो देन गाव लोङैखायनो बेबो थाया जोंनाव उसुबिदा जायाब्ला टाइम पास खालामथावथाव गारियाव आंनाव मैया लोंखोन्दा दङमोन अरजाया मा उसुबिदा जानो बिब्दिब्ला दावदै बुजाया एवहैनि जागोन ना जायासो? जायो आं जायो जेबो गैया सोलिजोबो दे बिब्दिब्ला मा जौ बियारखौनो लोंबावाखै दाख्लै लोगो मोनजेनलायब्ला गोदो कलेजाव फरायनायाव लोगो मोनलायदों जों बे फाइनालनि फर्म फिलआप खालामनायनि रांखौ आंसो होथ'नांदों साला बिहासो फार्स्ट आंहासो फोद्दाद' बे फाग्लाया गोदो खुनु सिख्लानि मोखांखौनो नायफेरामोन लाभखौथ' खालामफेरनोनो रोङामोन गोदो रोङाबा दा रोङा थाबावबाय थिगखौनो बुंदों नोङो मोनाहांलाय लांबायसो दाबो सफैया नंगौथ' है हौवा गैयि न'आव बारा गोबाव थाजाया लोरिनोसै आं नंगौ गोदो बियो बुलायनायाथ' मा सोरबा बुलायनाय नुहुरहांब्लानो एरायग्रासोमोन नाथाय दाखालि बाप हिन्दी सावथुननि सुनिल सेट्टीयानो हास्लाबनाय नङामोन खोन्थादों हा नोंहाबो लाबानो जाबायना है आंना दाबो हिन्जावानो उजियाखै आच्छा मिस्टार दिलाहारि नों बुंनायसाय बे दाय हाबा मावनानै थाखोमानाय मानसिफ्रा बबाव बांसिन खारखोमानानै थाहैयो? दिल्लीयाव सार नङा मेघालयनि खयला खनियाव राइट नों थिगखौनो बुंदों लाहारि नों गाबोननो हेन्दोखौ लानानै मेघालय रवाना होदो सोर सोरखौ नागिरहैनांगौ सार? उखुन्दै आरो हेलिना अके सार बैथि नायनाय आं मा लाबोदों नै लोमजाबायदोंसै नामा? लोमजायाखै टिभि नायनानै खर'खौ बोरैबा मोनदों खौबो ख्रुब ख्रुब मोनजोबनाय मोनदों टिभि बे टिभियालाय बबेनिफ्रायथो फैखो? बे नोंनि लोगो फैगाफ्रामबो लोगो मोनै जुवेलानो लाबोदों बबे समाव फैयामोन बेलाय? बेलासिनि 3 बाजिबायमोन नोंखौ नेयै नेयै दासो ओंखारलांदों थां डाइनिंआव ओंखाम खुरनानै दोनखादों जाहैदो आं जालिया नोंहालाय बाहाथो उखैबावनो टिभि नायनानै उदै बुंखानायालाय जाखांबायबो दहाय सासे लोगोनाव जानायखाय आं जायाखिसै दाहार नों बिफा जानो मोनसिगोन बे गथ'आ आंनि नङा जुवेलनिसो सिरिथा आहा मेंनानै फैदों सिरि सिरि उन्दुनानै था
नों बिब्दिनो सामफ्रामबो फैबाय था डार्लिं नङाबा आं बिराद बर मोनो आं नोंखौ नायनानै जोबोर अननो ओंखारो नों बेयाव माब्रै नंखाय बे सासे टेक्सि ड्राइभारखौ लाखो बे नोंनो मा अननाय होनो हानो जुवेल बै समाव आंनि मेगनाव बेंकफोर हाबनानै मोब्ले मोब्ला जादोंमोन नोंखौ आं आगोलावनो लोगो मोननायमोनब्ला आं बे आफानि बान्दा सासे नेहा टेक्सि ड्राइभारजों हाबा जानाय नङामोन नोंगौ सना दाबो गोसो जायोबा आं नोंखौ हाबा लागोन बोहैथि आइदि सरि बुंलानो सागोन नामा आइदि जुवेल नों थांदो सान हाबबाय साना हाबदों माथो जादों बेनोथ' जोंनि सनानि खाबु माखौ गिखो आं मोसाना नख्रा आं नोंखौ सिलङाव आङो रानि बानायगोन बोहैथि दानिया मा खालामबावनांगौ नों बे थैखौल' सुफैथो मा रावबो नुबाय बायाखै नामा नुनायाथ' रावबो नुवाखै जाबाय जानानै थांबाय थौदो ओंखाम एसे जाहैदो आं उखैयाखै नों जानानै लायग्रोदो बिदि नङा थ' एसे जाना लाहैदो आं पुलिस हाबैनिखौ दाहार पुलिस फैदोंदां माबे पुलिस नों उन्दुनानै थाथ' दराखायाव खाथियाव फै दाहार बसुमतारिया न' दंना गैया मोजाङै मोजां खिन्था नङाबा बाथ्राया गाज्रि जागोन जुवेलखौ मार्डार खालामनायनि दायाव नोंखौ एरेस्ट खालामनाय जासिगोन पेटलु एरेस्ट हिम
Thâu, lo đi. Bodo. Bodo. मा जाखो बोहैथि मा जाखो आं बिराद गाज्रि सिमां नुदों मा सिमांमोन माबालायनो नोंखौ पुलिसफोरा खानानै लांदों दाहार नों बे जायगाखौ नागारनानै गुबुन दाबसे गोजान जायगायाव थाहैथ'दो आं आरो सामसि खारखुमानानै गनो जेराव दाउखा सिला सहैया बेयाव मानसिया सहैयो आरो पुलिसफ्रा दाहार नों बे जायगाखौ गारनानै गोजान जायगायाव आनज्रायलांदो पुलिसफ्रा हमनो मोनोब्ला जेलल' नङा फासिनि साजाबो जानो हागौ बोहैथि आं नोंखौ गारनानै बाहा हाथा हामा थाहैनो नों गोख्रैनो थांदो आंनि खर'नि थै मोनलोंगोन मा खाफाल जोंनि आं बाहा हाथा हामा गोदाव सोराव थाहैनो आं थाङा नों थांथारनांगोन सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो फोथायनाय आरो फोलानाया मानो जाबावो जेराव जिउनि थांलाय फैलाया सैथो सायखं आरो आं सोर सासेया
फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' मालाय बोरै नोंखौ नागारनो सायखं आरो आं सोर सासेया फोथाय खेबस' सोराङाव थाफानानै खोमसियाव गोमायो आन्दोआव सोर नुयो सोर मा मावो आन्दायबाय मोनथिला मा खालामबावगोन नाथाय नों जिउ फैयो थाङो आंनिफ्राय मा नागिरो सायखं आरो सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' सोर सासेया फोथाय खेबस' आब' दिनै नोंहा मा जादों? आब' नों माबा मोनसे होखोमाथारबाय बुं आब' ना गुमिया रायदों? गुमिया दं नामा? ना